নরজত সাইমানু যিনি বিরোধী দলনি নেতা জিতেন চৌধুরী বতিপ্রা মথানো হামিয়া সামা বাগৈ তিনি লুদুয়ানি ঘটনাতৈ তিপ্রা মথানা কি অ ব্যাপারাव কোনো ख्लाया यांके तिप्रा सानि दरदी हनि सामानि आं तिनि अ कंगनो सानि मुसुङो चिनि तिप्रा मथानि जत लिडार रव अ घटना 2022 नि 2022 যখন বিজেপি গভর্নমেন্ট কোনো ख्लायलिया आरे नों तो ताबुकसे अ जागायाव थाङै इ 2-3 दिन आगे अ कगनो थाङै नाय जेरो এতদিন नों বড় थाङै दंखा अ घटना किन्तु 2022 नि অথচ नों কোনো इनिशिएटिव नाजागिया এবং ताबुक जों खानाका अ जागा कोनो प्रोजेक्ट ख्लायनाय बा अबनो तैनो जों उदिनोबो डिस्काशन ख्लायका लोकेल लिडारबो जों कक सालायका इभेन सिनि मन्त्री अनिमेश न लांनाय हिनि जों अलरेडी सालायमानि परे नों तिनि न्यूज नि माध्यमे अ कंगनो साव जे त्रिपुरा मथाना कि कोनो ख्लायलिया आरे नों आगे अ लोकेल एरिया नि बर रंनो थाङै सोंदि जे समयो जिनि त्रिपुरा मथा फायो अ समयो लुदुआनि बरकनो कि जों सुबाजाक ना सुबाजाकिया এবং नों अबनो वानसुकदि जे अबनि बागै नों तो तामहिनाय राजनीति बयस्क हा हयतोबा निनि थानि अरकम गियान बुद्धि क्रिखाना नों कয়েকদিন आगे और थाङै हयतोबा निनि कয়েকজন লিডার সিপিএম नि লিডার रंनो साकाना जे अरकम एरकम घटना र जेहेतु और अनिमेश जिनि सार थांनाय जिनि मन्त्री अबाहायके ननो हयतोबा साकाना किन्तु नों अकंनो जेबाबे साका जे त्रिपुरा मथा त्रिपुरा सानि दरदी किन्तु त्रिपुरा सानि बागै कक साया हिन सामानि थाङै नायदि और सोंदि थाङै जों जत और थाङै प्रोटेस्ट ख्लायका इभेन अजागो जिनि रिपोर्टार कायसा बुमुंसालिया रिपोर्टार कायसा समय आक्रमण नंमानि परे सब थांका त्रिपुरा मथानि रायरक थांका समय तो अमाहायके ब्लेम ख्लायै जे नों राजनीति गेम थंनाय अबनो नों टोटेली बाद ख्लायदि जितेन बाबु आं ननो तिनि साव कारण नों बयस्क हंखा नों ननो रेसपेक्ट ख्लायो रेसपेक्ट नि मते तंदि कारण ताबुकनि समाज उनखा ससियेल मीडिया नि जुग ताबुकनि समाज उनखा तामहिनाय इंटेलेक्चुअल बर रंनि जुग नों ताबो अजागाव थाङै नों नायमानो गोबांमा मीडिया थांजागो समयो गोबांमा बरक थांजागो समयो जे समयो अ घटना उनखा अथच किन्तु नों समयो एकबारबो थाङै निनि मोखां फुनुकिया तिनियो नों एत बছর परे এবং नों बुट पास उमानि परे साब्रुमो नों मियानि कয়েকদিন आगे 2-3 दिन आगे से नों अजागात सहैकाना आशा खालायो तो अमाहाय नों त्रिपुरा मथानि ऊपर जे ब्लेम खायमानि अबनो जों बेलायके सेलेङो कारण नोंबो एकजन राजनीतिबिद निनि थानि असुक्तको ज्ञान तंनि नाङो जे अजागाव साबो प्रोटेस्ट खालायका सब थांका राजनीति फायदानि बागै बुरुंनो बिभ्रान्त ताख्लायदि अबन आं सानि मुसुङो कारण दीर्घ अजागाव 25 বছর नरक चालुखा 25 বছর लुदुआहाय जागाव गोबांमा इलिगेल माइग्रेन्ट्स रक हाबै और जागानो दखल खालायका अबनि मेन उद्देश्यहा अब नरकनि याकतुमु एवं नरकनो अजागाव इलिगेल माइग्रेन्ट्स रक नर दाखा अजागाव नरक जागा रखा शुधु मात्र बुटनि बागै बुट बेंकनि बागै अबनि बागै आं सानि मुसुङो जितेन बाबु नों कायसे विरोधी दलनि नेता नों वानसुकदि जे त्रिपुरा मथार कोनो ख्लाया त्रिपुरा मथा सब समय त्रिपुरा सानि बागै दङ एवं त्रिपुरा सानि लगेनो दङ आबनि बागैनो जों फाइट ख्लायका आबनि बागैनो जों लुदुआनि जेकुनो प्रब्लेम जों थांका और जों मीटिंग ख्लायका एवं लैंड अलॉटमेंट कमिटी न तलाङै जों कक सालायका एसडीएम बारे बारे चिनि लैंड अलॉटमेंट कमिटी नि चेयरपर्सन अरुण त्रिपुरा ब बार बार थांका ब साइका जे जों अबनो रयमिया अब आगे एडीसी अथॉरिटी बे कक सालायदि जों थांका एवं जों कक सालायमानि परे अजागानो जों कोनो बरकनो हस्तक्षेप खालायनानि रलिया तो अमाहायके सिनि इनिशिएटिभ दङ नों ताबुक जे त्रिपुरा मथा कोनो ख्लाया हिनसामानि आगे नों तामो ख्लायके अब नों सादि लुदुआगो जे बाबे
बांग्लादेशी इ माइग्रेंट हाबका 25टा बছर साब्रुम बावदातै नों असमय कुनु सालिया चिनी बरंनि बागै नों कुनु ख्लाइलिया उपजाति हनि सिमी रेगा सामुं सिमी ख्लाइरनानि बाहाकामानि कुनु रेगा सामुं देमखा थिक मते चिनी तिप्रासाराव न रेगा सामुं ख्लाइरतै ताम ख्लाइक्या नों चांदा कालेक्शन ख्लाइक्या तो अबाहायके चिनी बर रगनो नों थकाइमां फाइक्या तो अबनि बागै आं सानि मुसुङो नों एज ए बयस गोनां नों ताबुक सिरिं आसुगै तिप्रासानि बागै बुबो गाम बुबा हामिया अबनो नों वानसुक्ति तिप्रासारावनि बागै तामा ख्लाइहला नों गाम ख्लाइमानाय अबनो वानसुक्ति तिप्रा मथाना ब्लेम ख्लायै नों राजनीति ख्लाइनानि हनि ता वानसुक्ति कारण ताबुंनि जुगुमखा जतबो सिउ गाम हामिया जत बुरुक बुजियो तिप्रा मथा तामनि बागै बर रंनि बागै ताम ख्लाइतुं एवं बुजाग हामिया हला बुजागा ख्लाइतुं अबनो एकमात्र तिप्रा मथा नाइतुं एवं जों जे समय पानो चिनी बरकनि दफानि बागै जों सामुं ख्लाइतुं इभेन 25 बছर गोबां मा जों नुखा इभेन निनि कलासरा आमसाइनि निनि जे नोक दंनाय अबो आगे एक समय एडिसि दंमानि अबनो पर्यन्त नों जेनारेल ख्लाइखिबिगा अब चिनी बागै दुर्भाग्यनि बेपार 25टा बছर नों राजत्व ख्लाइमानि जराग जदि निनि एरिया से जदि जेनारेल ख्लाइखला नोंबा फालै जानाय बरक सिबले दफानो जदि ननो आरो 25टा बছर हला सारा साउथ एकटा जागाबो एडिसि एलाका तुंगला खामो तो अबनि बागै जों नायो नों सुद्रायदि सीपीएम नों पार्टी ख्लाइदि निनि व्यक्तिगत अब मतामत किन्तु तिप्रासानि बागै सब कक साइदं सब गाम हामिया नाइदं अबनो नों वानसुक्ति जितेन बाबू आं ननो तिनि सानि मुसुङो नों जिनिसला अनेक बयस्क नों ताबुक राजनीति रिटायारमेन्ट लानानि जरा अंखा आं आसा ख्लायो तानि होनबा निनि 2022 नि कगनसे जुदि नों 2025 फाइसा फाइला नों अनेक समय नों वानसुगियाको आं वानसुगो नों वानसुगनानि रोंगियाको 2022 दिनि 3 बছर धरे नों बरक माइथां जे समय लुदुवानि घटना अंखा नों बरक माइथां काबोस आं क्वेश्चन ख्लाइनि मुसुङो ननो दिनै नों लुदुवानि बेपार नतै हठात जाख्लाय 3 बছरनि परे कक्सामानि परे नाइमानि तामा चिनी तिप्रासा नाकि कुनु ख्लाइलियापो चिनी तिप्रा मथा नाकि कुनु ख्लाइलियापो अरे तिप्रा मथा एकमात्र पार्टी जे लुदुवानि बेपार थाङै कक्साका लुदुवानि बेपार थाङै आन्दोलन ख्लाइक्या लुदुवानि बेपार थाङै समस्त जागानि बरग्रंनो लाङै जों कक्सालाइक्या दिनै रिपोर्टार काइसा जागो आक्रमण उंजाक्तों नङाबो खोज खबर लाइनायदि जितेन बाबू अजागो रिपोर्टार काइसा दङो ब असमय आहतंमानि परे सब थाङै नायख्या सोङै नायदि सब चुबाइख्या सोङै नायदि नों तिनि हठात जाख्लाय आचम जाख्लाय फायै बर रगनो नों बिभ्रान्त ख्लाइनानि बागै नोंबो काइसा तिप्रासा नोंबो तो निनिबो तो दायित्व कर्तव्य दङ एज ए बिरोधी दलनि नेता हिसाबै थाङै एत बছर नों जे समय जितिमानि परेबो तो नों आरो थाङै अरनि अवस्था तमाया नों अब तो एकबार खोज खबर लानो नांखामो किन्तु नों तिनि खोज खबर लानानि कुनु नाम गन्ध करै शुधु मात्र ब्लेम ख्लाइ सबनो तिप्रा मथाना ब्लेम ख्लाइ लातामानि बागै तिप्रा मथारनो किसासा दुर्बल ख्लाइ दे सीपीएम न तानाय एडिसि एलाका गो किसासा जाग्रक ख्लाइ मानाना अबनो वानसुगै तिनि नों अबाहायके उल्टा फुल्टा कक साइतुं तिनि पाब्लिक जवाब रनाय ननो चिनी पाब्लिक ननो जवाब रनाय जे ननो महाराजनि ककनि बिसिंतै महाराज तिनि ननो सुबामानि बिसिंतै नों तिनि एमएलए तिनि निनि एमएलए उंनानि अजागा गो जुगुता क्रै आं ननो साव नों तिनि अजागा फेल किन्तु चिनी महाराजनि आशीर्वाद बाय ननो तिनि अजागा गो एमएलए नामखा चिनी पार्टीनि आंमाव तिप्रा मथानि पार्टी आंमाव किन्तु नों सीपीएम नि अजागा गो चिनी जदि कैंडिडेट रखला नोंबो तिनि अजागा गो नों जिति फाइमिया तिनि नों तिप्रासानि बागै कक्सानानि उल्टा से नों तिप्रासानि विरोध कक्साइदों तिनि बांलादेशनि एगेन्स्ट
ইলিগেল মাইগ্রেন্টসনি এগেনস্ট সারা ত্রিপুরা রাজ্য ত্রিপুরাসা उंथुं नन ত্রিপুরাসা उंथुं समस्त बरक जों आंदोलन खालाय दङ त्रिपुरा मथा सिमिया प्रत्येकटा बरक त्रिपुरासानि जों आंदोलन खालाय दङ बांलादेशी गो बेकनि अथच একটা ওয়ার্ড সিপিএম नि হইতে खोनायासों একটা ওয়ার্ড जों সিপিএম नि बिसिंतै आंदोलन खालामनानै जों नुयाखौ बांलादेशनि बिरुद्धे तमा नरक तमा नाय कि बांलादेश नरक तेसा वेलकाम खालायनि नायो नरक कि 25टा बছर जेबाबे आं तिनि सानाय 25टा बছर जेबाबे साब्रुम एलाका उंथुं बिलोनिया एलाका उंथुं इलिगेल माइग्रेंट नरक जेबाबे त्रिपुरा राज्य को दाखा आजके जों माइनरिटी उंगै थांखा शुधुमात्र सीपीएम नि कारणे अबनि जवाब नों माननाय इमिडिएटली नों माननाय नों तावानादि कारण जेरकम सामुं तांनाय अरकम फलबो माननाय नों जेरकम ब्लेम खायका अरकम नोंबो ब्लेम मानजाकनाय अबनि बागै असोंनो सानाय जितेन बाबू नों सोशल मीडिया नि माध्यमे नों जवाब माननाय जे भविष्यत निनि कोनो अस्तित्व दंला साब्रुम तमा साउथ कोनो अस्तित्व दंला निनि अबनो साने मुसुं जतना हामबाय नाय दंनाय जिनि दाखौ बुखुरंनो जतना हामबाय रवै आनि कगरनो